खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 14 आगष्ट 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिलानि। लोगोफोर दिनै आं एसे खस्थ' जागोन भिडिअ खालामनाया, मानोना आं हरसे उन्दुवाखै, दाबो उन्दुवाखै, दा भिडिअ खालामखांनानैसो उन्दुगोन। दा जियानो जादोला गिबि खौराङानो जाबाय मैयाहाय हराव बिटिसिनि उदालगुरि जिल्लायाव गंबा AK-56 राइफल, गंनै AK-47 राइफल, गंनै M16 राइफल, गंसे एयार गान, गं 7टा 9mm पिस्तलजों लोगोसे गावग्रा गुलि आरो बमाबो मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जुबिनखौ थांनाय बुधबारखालि गुवाहाटीआव हराव बुथारनो नागिरनाय सासे दुथांखौ हमनानै मोननाय जाबाय। बेखौ पुलिसफोरा दहाय फुङाव एरेस्ट खालामनाय जाबाय। बे दुथांनि मुङानो जाहैबाय हिरक ज्योति राजबंशी। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय हिरक ज्योति राजबंशी। बेनोमोन जुबिनखौ बुथारगोन होननानै दम होनाया। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय WHO कर'ना भाइरासनि मुलि बा रासियानि कर'ना भाइरासनि मुलिखौ लानानै गोजोननाय मोनाखै एबा सान्ति मोनाखै होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 64,553 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन फारसेथिं गाबोन 15 आगष्ट 74 इन्डिपेन्डेन्स डे। गाबोननि सानाव कर'ना भाइरासखौ नोजोर होनानै ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै पुलिसफोरखौ एबा फौजिफोरखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। जोबोर मोजां खौरां। बेबायदिनो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै खुंफुंनांगोन, नङाब्ला बे भाइरासआ गासैनावबो सन्देरनो राहा मोनगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बेंगालुरुनि गिलु बालु जाथाय जानायाव गोदानै दिनै 60 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। गासै एरेस्ट खालामनाया 206 जन जाबाय आरो बिसोरखौ आयेननि बायदि साजा होगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे नागालेण्ड रायजोआ नागालेण्डआव हस्पिटाल, मेडिकेल बा हेल्थ फेसिलिटिखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय गासै 62 कोटि रां खरसा खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय आमेरिकायाव WeChatखौ बेन खालामनायखौ लानानै आमेरिकानि माखासे गेदेर गेदेर कम्पानि जेरै आपेल कम्पानि, इन्टेल कम्पानि आरो गासै 9 कम्पानिफोरा प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पखौ मोजां मोनाखै बा प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि सायाव सोंखारिदों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एमाजन कम्पानिया जोंनि बे भारत हादराव अनलाइन फार्मासिखौ दिनैहाय लन्च खालामनाय जाबाय। बे अनलाइन फार्मासिनि गेजेरजों जोंनि न'खराव मा मा नांगौ जों बेखौनो अनलाइनै बिहरनो हागोन होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे मैयाहाय जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव सानै पुलिसफोरा टेररिस्टफोरनि गुलि फायारिं खालामनायाव बा गुलि गावगारनायाव थैनांगौ जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।